खुलुमबाय रायजोफोर दिनै बेयाव प्रेयार एंड पीस कैंडल लाइटिंग प्रेयार माने आरज पीस माने गोजोन कैंडल लाइटिंग माने जों ममपाटी सावनाय मानि थाखाय ममपाटी सावदों दिनै जोंहा डियार नाब्ला हारि उदांस्रिनि थाखाय थैथां गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जोबथेसालियाव दङ दिनै बार नाजानायनि गेजेरजों दिनै सेसन कर्टआव बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोननाय मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा गाबोननि समाव दिल्ली सुप्रिम कर्टआव बेल हियारिं दोङो बेल हियारिं जोबथा बेल माने गनाय हियारिं माने खोनासंहोनाय रायजो राजाखौ गाबोननि समाव फिननाय रिजाल्टआ मा जायो दिनै बर' हालामनि रायजो राजा बिटिआरनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगा गवालपारा धेमाजि कार्बि आंलं बर'फ्रा दिनै गोसो गोरबोआव केन्डेल लाइटिं खालामदों दिनै आसामाव 5,000निबो बांसिन जायगायाव केन्डेल लाइटिं बिदि प्रग्राम खालायदों जोंबो दिनै आसा खालामदों फोथायदों जों इसोरनियाव अबंलावरिनाव जों आरज गाबदों गाबोननि सानाव बेल हियारिंआव जाहाथे जेन जोंनि डियार नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनानै जोंनि बर' फिसा आइ आफा आबै आबौ साफ्रोमजोंबो जाहाथे जेन खौसेथि गोरोबफैनानै मोजाङै सावरायनानै बर' हारिखौ मा लामायाव दैदेनलाङो मा मोजां लामायाव मेगन खेवनानै होयो जों बिथांनि सायाव दिनै अनेक राजखान्थि हान्जाफोरा साननो हागौ दिनै सोरबा राजखान्थिफोरा बाजानो हागौ नाथाय जायहा बर'नि थै दोङो जाया बर' जों इयुनाव बर' हिसाबै थांनानै थागोन बे बर' सुबुंफोरा दिनै केन्डेल लाइटिं खालामदों दिनै बेयावल' नङा दिनै दाब दाब जायगा दिनै माजबाट इउनाइटेड फरामनि दैदेननायाव बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे गामियारिफोरखौ जों लिंहरदोंमोन बिथांमोना बुंदों जोंनि गामियावनो दाब दाब गामियाव जों खुंगोन बाथौआरिफोरा खुंदों ख्रिस्टानफोरा खुंदों सोरबा ब्रह्मफोरा खुंदों सोरबा जय गुरुफ्रा खुंदों बर' फिसाफोरा उन्दुना थायाखै नाथाय जों दिनै मानो सोरबाबा अनेक राजखान्थि हान्जा दैदेनगिरिफ्रा गाज्रि साननो हागौ नाथाय राजखान्थिया जाहोआ राजखान्थिया जाबाय साननैसोनि थाखाय नाथाय जों हारिखौ उदां खालायनाया जाबाय जों अरायबो हारिखौ सानफ्रोमबो जों मोजां लामाजों दैदेनलांनांगोन ओंखायनो जों दिनै डियार नाब्लाखौ उन्दैनिफ्राय गेदेर गासैबो जों बर' फिसाफोरा सिनायो डियार नाब्लाया जाबाय बर' हारिखौ उदखारिनि आखाइनिफ्राय बर' हारिखौ उदां खालामनो थाखाय हाथियार आखायाव लानानै दिनै आवगायदोंमोन बिथाङानो फार्स्ट चेयारमेन अफ बै समाव बिएसएफमोन बिएसएफ समनिफ्राय बिथाङा दैदेनबोदों दिनैसिमबो बिथाङा एनडिपिनि फाउन्डार चेयारमेन अफ एक्स एनडिपि दायो जों एक्स एनडिपि हिसाबै जों बुंनांगौ बायध' जाबाय दिनै जों फोथायदों अबंलावरि आफा इसोर आनान गसाइनाव जों आरज गाबदों गाबोननि समाव बिथाङा उदां जागोन ओंखायनो आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोनाबो दिनै केन्डेल लाइटिंआव फैनो हायाब्लाबो गावनि उन्दुनायनि सिगां जानायनि सिगांब्लाबो आफा इसोर आनान गसाइनियाव आरज गाबगोन होननानै आं फोथायदों एसेनोसै नोंथां